गोदोनिफ्रायनो जे आलादा रायजोनि थाखाय दाबिबोबाय थादों बे आलादा रायजोखौ जोङो मोनफुंनो हायाखै बिनि थाखायनो दिनै आरोबाव खनसे बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन बनसुनि बानजायनायाव दिनै आलादा रायजोनि थाखाय जोङो जावरिखांफिनदों दिनै जोङो उदालगुरिनि जे जोंहा गुबै एबा मिरु जे ओनसोल बे ओनसोलावनो जोङो दिनै बड'लेण्डनि जे बिनाय बे हाबाफारिखौ लाफुंनाय जादों नोंथांमोना सिगाङाव बेबायदि पारमिसन लानाय जायाखैमोन नामा जायनि थाखाय दिनै नोंथांमोनखौ बेबायदि सुबुं गमाखौ खालामनो होनाय खाबु होआसै दिनैनि समाव जों बयबो मिथिखायो जे जोंनो भारतनि संबिधाना कनस्टिटिउसन अफ इन्डियाया जोंनो बयनोबो मोनथाय होदों जोंनो राइट्स होदों जे गावबा गावनि जे फ्रिडम अफ स्पिच राइट्स आरो गावनि हा हु बारि बिथा कालचार ट्रेडिशन गासिबखौबो जोंखौ रैखा खालामनो थाखाय जोंनो मोनसे राइट्स होदों बेखौसो जोङो मोननो लुबैदों बिनि थाखायनो जोङो आन्दलन खालामदों सोरबा प्रसासना जोंखौ पारमिसन होआखै सोरबा गभर्नमेन्टआ जोंखौ पारमिसन होआखै बेखौ जोङो साननांगौ लगैयानि खुनु प्रयजन गैया होननानै जों सानो बनसुआ बिथाङा सासे सुबुं हिसाबै बयहाबो गावबा गाव मोनथाय दङ जे सोरबाया पलिटिकेल हान्जायाव जइन जागोन सोरबाया जाथिनि थाखाय माहारियारि जे हान्जाफोर एबा जे स्टुडेन्टस इउनियननो बा अनेक बेबायदिनो लिटारेचार इउनियननो बेफोरबायदियाव जइन जागोन थिग बेबायदिनो रंगल बर' बिथाङाबो गावनि गोसो बायदियै गावनि राइट्स बायदियै गाव गोसो बायदि गावनि मोजां मोननायाव जइन जादों बिथाङा मोनसे खोथा बुंबावदों जे माने नैबे बनसुखौ लानानै बिथाङा मोनसे बुंदों मा गोजाम जौआव गोजाम बथल बेखौ बुंदों बेबायदियाव माने बै हाग्रामानि मोनसे थासारिनि थाखायसो बेबायदि जोनोम जादों आरो बेनि थाखाय दिनै बड'लेण्डनि थाखाय जायाखै बिथांमोननि गोसो सिङाव मा साननानै दं जोंबोथ' बुजिनानै मोनला खिन्थु जोंहा बर' माहारि हिसाबै दिनै गोबाव सम बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो जोंहा जोहोलाव रन्जन दैमारि सारमोन बिथांमोननि जे जोंहा बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनायनि जे सिमां बेखौसो जोङो सोरजिनो होननानै फैदों सोरबा मबेबा आमोखानि फल'वारनो आमोखानि ABCDनो होननायाव जोंहा बेयाव गोदोनानै थानांगौनि प्रयजन गैया बेखौ जों सानो आरो बे बिथांनि खोथा नैबे समाव नोंथांमोननि जिथु बनसु बे बनसुनि रायजोखौ लानानै सावरायनाया भारत गभर्नमेन्ट आरो आसाम माबायदि सोलिबोदों दिनैनि समाव थारैनो जोंथ' बनसु हिसाबै गोदान मोनसे फरायसा आफाद दा जोङो प्रथम हिसाबै दिल्लीयाव जोङो मोनसे धरना एबा सुबुं गौमाखौ जोङो लाफुंनो हाबाय बिनि दारानो लासै लासै जोङो सानबाय थादों आरो जोङो प्रसेस्टा एबा पलिसिखौ लाबाय थादों जे भारत सरकारा जाहाथे जोंनि जे संबिधाननि मोनथाय आलादा रायजो सोरजिनायनि जे मोनथाय बेखौ जोंनो होयो बेखौ जोङो सानबाय थादों आरो बिनि थाखाय जोंनि गोबां जोहोलावजोफोरा जोंनि बनसुजों लोगो नांनानै खामानि मावगासिनो दङ फैबाय थानाय समाव नोंथांमोननि आन्दलना माबायदि जागोन थारैनो नोंथांमोनाथ' मिथिखायो गोदोनिफ्रायनो बर' हारिनि जे बड'लेण्ड सोरजिनायनि जे सिमां बेखौ मोगथां महर होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद होन सोरबा गुबुन माहारियारि आफाद होन बिसोर नांबोबाय थादों थिग बेबायदिनो जेब्लासिम जोङो बे आलादा रायजोखौ मोना अब्लासिम जोङो 1निफ्राय 2 2निफ्राय 3 3निफ्राय 4 जोङो स्टेप बाय स्टेप बांसिननिफ्राय बांसिन जोङो गणतान्त्रिक आन्दलनखौ लांबाय थागोन सोमावसारनायखौ लांबाय थागोन आरो दिनै नोंथांमोनासो जार्नालिस्ट नोंथांमोनानो रिपर्टार नोंथांमोना पजिटिभलि होयोबानो जों गनायजानाय नोंथांमोना नेगेटिभलि होयोबाथ' मा होनबावनो बेनो जोंनि थांखि बायदियै जोंथ' एकदम साक्सेस होननानै जों सानो आरो नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां निउ इन्डिया टेक्न'लजिस मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम ATM सार्भिस हिटाची ATM एन्ड टाटा इन्डिकेस ATM फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन नोंथांनि गामियावबो बे ATM मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला